Nukna Sungta Koirampara Agi 16-17 Dem Sanamjak Manoro Koirampara Tisha Hapung Raja Tola Sini MLA Kok Saman Kok Narka 1 तारिख निसिम 10 तारिख जरा जेबो गोरों तामियाव बिजित खायनायनि सामानि काग नायलाय दङ ओ जागा हाबुं राजा तलानि अब ताम खायि ताम प्रोजेक्ट सामजा गाबो बुजिमालियान बागै नायनाय फैगा आमनो जासाय खायनायनि बागै वे जामिसरा बिसिनि आन्दारा ताइसे ओ बिसिओ कोनो कारेन्ट करै दैनि व्यवस्था करै ताइ मडेल भिलेज नि थानाय 1-2 बছर गभर्नमेन्ट बाय साख्लायजाक दंमोनि मडेल भिलेज नि कोनो अर मिनिं करै मिनिंलेस आमनो दिनैसिनि बरम गोनां एमएलए बलदांसो सार बिजित खाय दङ